सानदोंमोन दसे सम आङो नै रुम सिङाव जिरायनानै नोंथांमोनजों रायज्लायनो होननानैहाय सम लाइभ फैनाय जाबाय। नोंथांमोना आंनि इन्सटाग्राम आइडियाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरना लेंहरनो गोसो दङब्ला भिडिअ नोंसो फैग्रोबाव आरबि ट्रेभेल ब्लग अके नों आदा आङो दायो दङ केरेला ओंखारलांफिनबायबो साथाम गैया हौवा नुबाय खारो हाय मानसिफ्रालाय बिरदाव एक्ट वाइ जेड माने नार्जारि मोनबायना हेल' आइ एम फ्रम गसाइगाव बङाइगाव मा बनगाव बङाइगावसो नङाबा बनगावसो बिपुल बि ब्लग हेल' हाय प्रान्जाल नार्जारि मा जायगा गामिया न'निखौ सोंखोना बेवनिखौ सोंखो आं मिथिला दै कनफिउस जाबाय आर एक्स बि वाइ हाय ब्र' आइ एम फ्रम फाथाबारि आमटेका बड' स्टाटुस हेल' हाय आर एन रन ब्लग्स 12 हेल' ब्र' मा खबर आंबो बेंगलराव थायो हसुर तामिलनाडु आव बेंगलराव गैथ'आ दायो आङो जे बि आइ इउटुब आदा मा जायगायाव दं नोंलाय दा आदासो होनदोंमोन लिमेन होनो नागिरलायलाङोलै मा आं केरेलानि मा जायगायाव दङथाय मिथिला एसे बुंना हरलाय हा मानो इदि जादोब्रा नेटआ नेटआ मोजां नङालै केरेला मालाफ्रोमाव दं मालाफ्रोम डिस्ट्रिक्आव केरेला मालाफ्रोम डिस्ट्रिक्टनो जोंनाव बेराय हैनो फै आदा जोंनाव बेरायहैनो फै माने बबे जायगायाव नोंथांमोना नेटआ जाय जायगायाव थायो माबाखौ आदा बेंलाय नार्जारिनि माने इन्सटाग्राम दंना बेयाव कमेन्ट खालामहरबा जों बेरायहैयो मेसेज खालामहर मेसेज जोंनाव बर' दासोलै आदा आंबो दासो होखादों दहाय ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय नेट ना जायाखै न' सिङावहाय नांफैनाय ना होथेजोबनाय ना बाहेरायाव थांब्लाल' ब्लां ब्लां नाङो नेटानो जाया दासो नांखादों होनबायना नांथानायसो नुहैजोबबाय बायदिखौलाय सोरथो नायनांगौ रुप कुमार ब्रह्म मालाफ्रोम मानजारियाव फैगोन मानजारियाव फैगोन नामा होनदों नै बोरैथो मानजारियालाय बै खाथिब्रा मालाफ्रोमनि जों मालाफ्रोमावनो थायोब्रा अजय मालाफ्रोम डिस्ट्रिक्ट अजय बेंगाराव नार्जारि ओमफ्राय अजय नार्जारि माला थांगोन आदा न'आवहाय दा थांथ'नाय जानाय नङा फानजोल नार्जारि माला मारा आवगाया होनदोंमोनदां आवगाया मैया सानसे जाफैबाय मैया फुङाव सफैदों मनिराम बर' मोजां नुवालै आदा ओंलै नेटा नाङाखै वाइफाइ कानेक्ट खालामब्ला जागौमोनदां दसे सम नेहोनानै वाइफाइ कानेक्ट खालामनाय जायो बैयाव सिङाव हाबसै र' दसे सम बेयाव नङालै वाइफाइ कानेक्ट खालामि जे
मा जायालै एबार मोजां नुना नुवाखै नोंबो सोलायनांलै रा बुंनाङो ना होबावो दोनला मोजां नाङो माने नेटआ नाङा वाइफाइसो लानांलायदों ओंखायनो एसे दिरि जादोंमोन मोजां नुवाखैलै आदा बार मोजां नुदोंना नुवाखैथाय खोन्थाहरदो रायजोफ्रा खायाव माखो खाया खुलाम Kaya kolom kaya फरायनो kolom रोंलायलाङालां बिसिनि नामफोरखौहाय जायगायाव फै आदा kolom नाङा kaya kolom kolom लोगो हमगोन kaya kolom जों थांगासिनो दं आन्थनि भिडिअआइ हेलौ जि ओमफ्राय लहेन बर' हाय आदा मा खालामदों आङो नै दा लाइभ होनो नागिरदों नोंथांजों सावरायगासिनो दङ ओमफ्राय आन्थनि भिटिअआइ मा खबरलै आदा बिदिनोसै मोजां लहेन बर' मा जाखो आदा आंनो दसे वाइफाइ लादोंमोन नेट नाङा सिङावहाय दैमालु बर' बहा दं आदा केरेलायाव दंफैयो आरो एक्स बि वाइ सानैबो खाथि था र' ए ओंखाम संनो ओंखाम संनो नागिरदों नैबे सासेया नागिरदोंलै खोरोमदाव बसुमतारी हेलौ आदा हाय जोंदाव दैमारि माथो ओमफ्राय जसेफ नार्जारि हेलौ ब्र' माब्रै दं मोजाङैनो दङ आं दा सम इसोरनि अननायावहाय केमेरायानो बिदि नंखासै आंनिया मानसिया गरिब मानसि नालाय बायनोनो हाया केमेराखौनो खान्थाल बेगरजों सबाय बिमाजों बुंदो बबे सोर दा मोजां मोनो एसे फानजान बर' बा आदा दिनैसो नामा औ जिबिआइ इउटुबनो आदा मा फैमारगोन नामा जायगायाव कलमनि आगोलाव ना नै बिथाङासो बेरायहोगोन आंथ' मिथिया जायगाफोरखौहाय कलमनि आगोलावसो मोनो कायक कलम जों दा थांगोनानो कलमाव कलम ओरै माला थांगोन थांनाय जायो र' माबा एबार मोजां नुदोंना नुवाखै क्लियार नुदोंना नुवाखै एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो ब्रा केरेला मा जायगायाव दं आदा जों दा पालघाट मालाप्पुरम डिस्ट्रिक्ट पालघाट मालाक्पुरम डिस्ट्रिक्ट पालघाट बहा खाथि दं आदा पालघाटआ बेलेग खिन्थाखाबाय नै दासो मालाप्पुरम गुमायने माने बिस जन गाहामल' नायोलै आं ओंखायनो लाइभ फैनो बायो सेयार खालामनांगौब्रा लाइभखौनो होथारलासो नंसै आं सिरिनो नुवाखैलै आदा नुबावाखैनो हनै पाल्लानिखौनो हरला आंनो भिडिअ'आ क्लियार नुवाखैनो दाबो फुदलाला नुदोंरा एसे कालार जाखाङाखैना आंनि खालार जाखाया माने फ्रि फैदों नामासो सोंदों आं फ्रि फ्रि नङाखै फुदलेबलेब ओरै नुदों बेब्रे बाब्रा थाबथायोना नों केमेरानि माबाया एसे माबा जाबाय बायनोबो हा नालाय रा एबार बायनो हासिगोन दा सोमखोर बसुमतारी मोजाङै बेराय आदामोन बेरायदों मोजाङैनो गाज्रि बेरायाखै मोजाङै बेरायखादों कलियामनि खाथि जायो आंथ' जायगाफ्राखौ मिथियालै दाबो आन्दा गुन्दासो मोनलाबायखादों बबे बबे बिथोर जायगायाव दंफैयो दाउसेन दाउला गाबनायबो खोनाया प्लिज कल मि सोर कल हरनो सोंखोब्रा
बर'ना हारसा जाखो नोंनि सिनायथि हो आदा आंनि सिनायथि आयौ आंखौ दाबो मिथिया 2 बोसोर इउटुब सालायबाय आं नाया गिदिरथारमोन ब्र' औ नाखौलाय माथो मावनाय रनजित मोसाहारि फैबा खबर हर आदा नोंसिनिथ' नाम्बार गैयाना जों बोरै खबर हरबावनो हिस्ट'रिया बारा मोजां जायाखै आदा नेटआनोलै न' सिङाव हाबबाय थायो ओमफ्राय बायहेरायावबो लाइट गैया बिसिना बायहेरायाव मोजां नाङो नेटना न'आ एकदम होथेजोबनायना नेटआ नांफैया ओमफ्राय एखनबा वाइफाइसो लानांलायबावबाय हनै आसल मा खबर बड' पिपल लाभ फ्रम कर्नाटका स्टेट इन्डिया आर्मि बा नोंगोना नोङा जाखोलै बसुमतारी टाइगार अफसै मनजय नोंना जिएफ दंना गैया ब्रदर जिएफ टिएफ गैयालै जिएफफोरखौ लाया आं जिएन ब्लग हेल' ब्र' माबोरै दं मोजाङै दङ दासान्दि भिडिअ खालामना हगार आदा अब्ला आं मिथिगोन दे केरेलायाव थांग्राफोरा कमेन्ट हरदो दे हरदों सासे सानै दे काया कलमाव माबा नाम्बार लादो हरदो कन्टेक्ट खालामदो जों साननैसोनि उनाव थांगासिनो दं आं सिनायखाजोबो ना हाय ब्र गुड नाइट ओइ दानो गुड नाइट लां दासो फार्स्ट कमेन्ट फैदों बेना गुड नाइट थाम्फै अरलै जा गिदिर गिदिर थाम्फैयाबो जा कलिकटआव बुजानानै थाग्राफोरा हरब्रा सोरबाफोर नायदोबा कलिकट खाथिथार जायोना बै आयनानि ग्लासखौ मा होनोमोनलाय इयाव थाबायनायसो दा ग्लास ब्रिज ग्लास केरेलानि ब्रिजआ ओइ गुवाहाटियाव ओरैसो थांनांगौ ओइ ससे थांबानो मोनोब्रा आय बेरायगोन केरेलायाव कल्लम सलमाव साफा नुलायदों माथो आसोल मैया पार्लाराव फोसाबजाना फैदोंना ओंखायनो साफा नुदों जानो हागौ बिराद एक्टर बायसा दोननुवाखै आं होनखादोंना मा ओंख्रि जाखो ब्र दासो संगासिनो दं बयलार बेदरजों दालिजों आलु दरनै होनानै लोगोसे इखौबो लाफादो फानथाव मा नाम इनि आदा नों हिनजाव लाबाय नामा नागिरगासिनो दंलै हे साथाबैनो नागिरगासिनो दं नागिरगासिनो हायना मुसाहारि माला थांलायखोबा आजिखालि आदा बा बेंलाया अल इण्डिया ट्राभेलिंसो माने बेरायगासिनो मालाय अल इण्डिया ट्राभेलिं थांखियानो आंनो इण्डियाखौनो गिदिंजोबनायनि मा गाग्लिजोबगोन ओंख्रि ना जाखो गाग्लिजोबगोन ओइ दानिया थांबाय थांखियानो इण्डियाखौ बेरायजोबनाय थांखिमोनलै हागोन ना हायासो थाखा फैसाबो गैया माथो गोरिब अबस्था दाबो मबाइल गंसेबो लानो हाया केमेरा गंसेबो लानो हाया मा एफा गोरिब जाखोलै आंलाय होदस मालाय इउटुबारफ्रा हाजार हाजार माबानि 30,000नो आइफननो बायलायनो हाया आंहा गैयालै गोरिबथार फैसाबो मोना नालाय ब्रा इउटुबफ्रावबो बेरायनायबानो जायो मोजां नायनो सिनाया सिनाय मारै लिखो बारा बुजियाखिसैलै सिलिबिटि बायनिखौ मोजाङानो आरोखि सिनारिया होनदोंना सिनाया होनखो एनड्रन ब्लग नोंथांनि फेसबुकनि नेम नोंनिया आंनि फेसबुकनि नामा बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो नोङो गासिनो लिंक मोनजोबगोन फेसबुक होन टुइटार होन इन्सटाग्राम होन टेलेग्राम होन बेयावनो दंजोबो लिंकआव थांनानै डिसक्रिपसनाव थुनानै लिंकआव नायब्लानो नुयो ओमफ्राय दाख्लै बिउटि पार्लारनिखौबो गोबां मानसियानो सोंहरगासिनो ओमफ्राय एसे नोंथांमोना कमेन्टखौ चेक खालामखायो सोर सोर माबायदि कमेन्ट हरनो बेफोरबायदि डिसक्रिपसनाव चेक खालामब्लानो लकेसनखौ मोननो हागोन लकेसना ओरैबायदि मेपाव लिरला होयो सनजिथा हायार बिउटि
सालक ना बोरैबा इदि लिरनानै फैयो एसे डिसक्रिपसनावबो चेक खालाम होनांगौ भिडिअ नायला डिसक्रिपसनाव माखासे डिटेलखौ होनानै दोनो कमेन्टखौथ' चेक खालामखायोआनो आं मिथिखायो बयखौबो हायना मुसाहारि बाहाय नोंनि नम्बर हरब्रा आंबो बेंगलराव दं आं बेंगलर गैला दा उरायबाय बेंगलरनिफ्राय दासान्दि गैथ'ला मारै दं ब्र' दासान्दि नोंलाय मा ओंख्रि जाखो दालाय दासो संगासिनो बयलार बेदरजों आलुजों टमेट'जों फाजा जेएन ब्लक ब्रादारा मा जायगायाव दं दा आं गोसोआवनो थालालै मा होननानै खिन्थाबावनो येस ब्र' आइ एम अरिजिनेल इण्डिया आर्मि आइ लाइक इतिहासा बेंगलराव थायो खोमा मा कय होनोमोनलाय बेंगलर बानासबादिनि केमाव थायो होनदों नामा बे गोजौजों ब्रिज मानखोलांलायग्राया नामा बै स्टेसन गोदाननि सिगाङावहाय गोजौजों ब्रिज मानखोलांग्रा केमाव थायो नामा बेजोंनो खनले खनले थांलाय फैलाय खालामो जोङो बेंगलराव थाब्ला बे गोजौनि ब्रिज कामातनालि कालिया नोगोर बानासबादि बेयावनो थांलाय फैलाय कन्टेक्टआ गैलाया नालाय अके आं रिकुइस्ट हरगोन दे आंनिया रमेन नार्जारि अके ब्र' दे जागोन दे जागोन दा रिकुइस्ट हरना दोनब्ला आं दा चेक खालामगोन सोरनिबा दंफैसैबो नै मालानिफ्राय सिंगार जाखो नोंलाय होनबायनो सोरबा वाट्सएपाव आंखौ मेथाइ खनलाबायनायनि दस्रानिसो दंफैयो रावनिबो गैया माथो खानाथिफादे मा खानाथिफादि उइथ टावार नांफैदों आदा सासेया बहा बोरै जाखो रायजो राजा नोंथांमोन ओंख्रि संदोंलै बियो दाव केरेलानि चिकेन केरेलायाव एसे दाम खम नै दाम खम नङा दामा बारायदो केरेलायाव रनजित मुसाहारि ओमफ्राय केरेला जायगाया माबायदि ब्र' फ्रम मोजाङानो ओमफ्राय माबा दाउसेन दाउला गाबनायबो खोनायालै सिरि सिरि एकदमबारे दरसिसि मासे दाउबो मुसुरनाय खोनाया मारै जाखोलै मनिराम बर' होनदों नाइट गुड आदा उन्दुनोसै आं आदथायानो जायाखै माथो 8था जाबाय मा जाखोलै खम्बल ब्रायसो जाखोना मानसियालाय दानो उन्दुयो सारि 8थाल'सो जाबाय हाबा गोदानसो लाखोना हाखु दाखु उन्दुनायलायनाय बबाव ट्रेभेल खालामखो दासान्दि केरेला दिनैसो फार्स्ट टाइम केरेला ओमफ्राय माबायाव थांबाय ट्राइभेलावथ' गोबां खालामबाय सिगां भिडिअ बानायलाबायनाय जायाखै मुम्बाइ ओमफ्राय पुने बेंगलर दिनै फार्स्ट टाइम केरेला ओमफ्राय माइसुरावलाय गासै गिदिंजोब्बाय मालफि थालफि माखासे बेंगलरनि जायगाफोरखौहाय बांसिन गिदिंबाय आरो ओमफ्राय मुम्बाइनि जायगाफोरखौ बांसिन गिदिंबाय बे मोननै स्टेटनि जायगाखौ आं बांसिन गिदिंबाय ओमफ्राय मुम्बाइआव मोनसे भिडिअ खालामनाय जायाखै बे समाव इउटुबारानो नंखायामोन नालाय उनावसो सुरु खालामनायनि मानसियानो माबा डायरियाव लिरना लाग्रासोमोन बे हेंगसालि फिल्मनि बायदि गबिन्द माबाया बे बबि देवला डायरियाव लिरना लायो दा बिदिसोमोन मानसियानो बबे बबे जायगायाव थांखो मा मावखो जायगाखौ नाम लिरना लाबो इदिसोमोन आं उनावहाय बिनि उनाव इउटुब फैगारलायबाय मुम्बाइआव थानाय समावहाय सोलोंगासिनो बिहारिफोरजों इउटुब बानायनो औ बोसोरथाम सोलोंदों आं बिहारिफोरजों इउटुब बानायनो हारसिं रावबो बर' गैया बोसोरथाम थादों इसोरजों सन्जिब बसुमतारी बा कमेन्ट फरायलाया
बाब कमेन्टआनो दासो ओंखारफैदों ओमफ्राय फरायलाया होनबायलै हाखु दाखु खालाय आयै अनसुला ब्रह्म मा ओंख्रि जाखो दासो बयलारजों आलुजों टमेट'जों गलाय मलाय संगासिनो दङ MK अफिसियेल मैना अफिसियेलखौबो सापर्ट खालाम मैना अफिसियेल मैना अफिसियेल फैदों मैना अफिसियेल फैयाखैथ' SB एनिथिं आं थांखांबाय आदा केरेलायाव दे मोजांनि बाथ्रा आंबो नै दासो नोंसिनि उन जाबायलां एल' जोबगोन ना जोङो केरेलाखौ एल' जोबगोन मनिराम बर' गोदान हिन्जाव लाबो सोर फन हरखोरा लाइटआवलाय हरथ'नाङा डिस्टार्ब हरथ'नाङा मानसिफ्रा कमेन्ट नुवाथ'लै लाइटआव फन हरला नुवाथ' र' आंनाबो दाखालि जानानैथ' कमेन्टआ थाबथाजोबदों केजि ब्रा बयलारा है सेरसेल' अनसुला ब्रह्म बिउटि पार्लार खालामनो मोजां नुदों बुजियाखिसैलै लक्षिराम ब्रह्म आदा खबर सोर माबोरै मोजाङानो जेन इन्टारेस्टिं नांदों नोंनि लाइफ ब्रादार आं बारा इन्टारेस्ट खालामनो हाया ओंखायनो नायनो बायो मानसिफ्रा आदा खानाय माखो फैबा आं बिसिनि नामखौ फरायनोनो रोङाथारलै मा एफा गोरा गोराथाय केरेलियानफोरनि नामा सिख्लाफोरबो नुवा ओरैहाय फाग्लासो माबा बेंगलरावहाय जरा गोसोथोलायनाय गोबालायनाय थाबायनाय नुयो ओरैहाय सासे हिनजावखौनो नुवा जराखौनो नुवा मारै जाखोथाय एसे मोजां बायदि मोनदां बिसिनि माबाखौहाय टेकनिकआखौहाय बेफोरबायदि जरा थाबायनो मोनलायनाया नामा दस्रायाव नुयोना नुवा नुवालै बेफोरबायदि खम मालाब्रम डिस्ट्रिक्टआव आइदै गोजांबाय माथो सायावलाय दस्रायावबो नुवा बिदि खम बेंगलरावलाय लामा ससे ओंखारलां आखाइ हमनानै थाबायनाय जानजि हमनानै थाबायनायल' नुयो ओरैहाय एसे मोजांदां जायगाफ्रा एसे मानसिफ्रा गियानि गोजादां बेखौनो होनना बुङो गड्स अफ कान्ट्रि आंसो कल केरेला खालामदों आदा गाज्रि दामोन आच्छा सनजिब बसुमतारी हाब बेनाव नाम्बार दंबावो बबेनिलै बिसोरखौनो कल खालामनाया दानिया सोरो कमेन्ट नुवा कल खालामबा केरेलायाव थायो नामा दा दसेनि उनाव खालामनो हागोन दे मा जायगायाव सुबुं ब्रह्म दा मा खालामदोंहाय लाइफआव जिरायना दंलै रायलायगासिनो नोंथांमोनजों नुनानैबो मा खालामदों होननानै सोंबावखायोलै उदै सालायखायो आं बिदिबाथाय सल'या वाव केरेलायाव थाग्राफ्रा मावथाराखै गान खनदो ब्रा दोंसे केरेला थारुन मोसाहारि ब्रदर केरेला माबे डिस्ट्रिक्टआव दं अल केरेला बेरायगोन जों दा मालाफ्रोमाव दंथ'यो अल केरेला मालाफ्राव बेरायगोन सोरबाफोर दंबा खोथाहर लोगो हमनोबा लाखिराम ब्रह्म आदा माला हाबा जायो है बैसोआनो दासो जायाखैबा 18 19 वा हाबानि खोथाल' सोङोलै आं बिदिबाथाय आब'आ नायनोसै दा इथाफ्राखौनो सौफ्लेजोबनो लुगैयो आं रागायानो हाय SB3 बड' भिडिअनो हाय हेल' ओमफ्राय ब्लासिट ना मा जाखो ब्लासिट 1 2 3 हाय हेल' गामियारि आदा माला फैगोन न'आव न'आवहाय दैज्लाङावसो थांनायसै आं बल मेच जालासो जोलुर बादायलायनाय जालासो माबा खेबलाबायनो थांनोसै एसे केमेरा गोदान लानो सानदोंलै लानोबो हाया माथो मबाइल गंसे नांसिगौ जाला मबाइलफ्राबो थाबथाजोबसै मालायनावसो गप्र' हावला लालायलाबायनानै खेबलाबायो आं मालाबा भिडिअखौनो केरेलायाव माला थांगोन ब्र' केरेलायाव दंफैखासै रा माला थांगोन दंफैखासै अलरेडि मालाफ्रोम ना मा होनदोंमोनलाय डिस्ट्रिक्टनिखौ मालाफ्रोम डिस्ट्रिक्ट मालाफ्रोम डिस्ट्रिक्टनिफ्राय आदा इनाखलुम मा होनखो एरनाकुलम एरनाकुलुम
जायगायाव फै आदा लोगो हमनो कल खालाम दा कल खालाम माबाया आंनि होनानैसै चेनेल नामा दंफैसिनो JBI इउटुब मा इउटुबार एरनाकुलमा जोंनि बारा गोजान जाया आं बेरायखाबाय थायो लांगोन इखो माने टेनसन गैयानो इउटुबारखौ कल माने खालामब्रा कन्टेक्ट दैमालु खालाम आलासि दैमालु जाहैनोसै बर' मा बेरायहैनोसै डिस्ट्रिक्टआव दं मालाप्रम मालाप्रम ओमफ्राय MALAPPURM जिसय मुसाहारि हाय हेल' SB3 बर' भिडिअ मा ओंख्रि जाखो आदा दासो संगासिनो दङ बयलार बेदरजों आलु दरनै टमेट' थाइसे फान्थाव होलायासै मनिराम बर' ओमफ्राय मा होनदों माखो मानिनायखौ जा गाज्रि नुखायो मिनिनायखौ मिनिनायखौ आंनिखौ हाथाया जा गिदिर गिदिर ना आंनिया गाज्रि नुखाया माने इनि मबाइला एसे माबा जाबाय लोगोफोर मा होनो एसे फुराना माने जाबायना इनिखाय खेब माबा मोजां नुवा बोरैबा नुलाबायो माने गोदान मबाइल लासिगोन आइफन दुइ बोसोर सलायबाय 2 बोसोर बेजोंनो औ ओमफ्राय माबानि सासेया माबाया JN ब्लगआ हिनजाव लादो आदा अमा हिनजाव लादो आदा अमा नै माखो बेबो नै हरगोन बेबो नै हरगोन मा नै 2 मन ना हरगोन मा जाखो नै ए हरगोन 40 माबा 80 किल' आयौ गिलु-बालु मा हमनांगौ जाखो बेबोथ' नै जाबाय अमा नै हरगोन मानैलै मानै जागोन ना मानै मानै आयौ अमा मानै मानै अमायानो माथो 12थासो जासिगोन आं मासे हरबा बै माइसुरनिया मासे हरबा हाब मानैलाय MA होनानै 2 होलानो जाबायमोन दा मानै बुजिना मोनासै लिरफिननो हादो दे लिरफिनदोब्रा कर्नाटका PR मुसाहारिनि बोरै दं खबरा लाभ फ्रम कर्नाटका कर्नाटक बबे डिस्ट्रिक्टआवब्रा बेंगलराबो कर्नाटक गोलैया गोलैना गोलैजोबोलै कर्नाटकआलाय स्टेटसो सिख्लाफोरजों खानाय सिनजाना मोजां नुदों होद सिख्लाफोरजों सिनजाखोना सिख्लाफ्रा हौवाफोरखौ सिननो मोना सासे माबानि बिसिनाथनि सेंग्रा खामानि मावग्रा दं बिसोर सिनना हरदों नोंसोर भिडिअ नुखादोंना आरो माबा सिख्लाफोरजों खानाय सिनजाना होनबावबाय सिख्लाफ्रा हौवाफोरखौ सिननो मोना बिसोरना बिदि गैया पार्लाराव हौवाना हौवा हिनजावना हिनजाव बिदिसो नम्बर हर आदा नम्बरखौ बेयाव मोननाय नङा आं पाब्लिक खालामनो गोसो गैला मानोना गोबां मानसिफ्रा डिस्टार्ब खालामो पाब्लिक खालामला माबा गाज्रि ग्रुप खालामनानैहाय माबा माबि सोनानै हरलाबायबाय थायो बेखायनो जोंनानैहाय आं माबाखौ प्राइभेसि खालामना लाजोबो माबाया वाट्सएपखौनो आननन नाम्बार सिनाय मोनि नाम्बार फैबाथाय आरो ग्रुपाव सोनायबाथाय बियो हाया आंखौ दा सोनोहाय रावबो जुदि बे सिनाय मोनै नाम्बारा आंनाव सेभ गैयि नाम्बार आंखौ ग्रुपाव सोनो नागिरदों एबार डाइरेक्टलि आंनावहाय नटिफिकेसनसो फैग्रोगोन नैबायदि खालामनानै लानांदों उफाय गैया नङालाय सिगां डिसक्रिपसनावनो पाब्लिकलि होना दोन्दोंमोन आं ओरैबायदि गाज्रि दङना गथ'फ्राबो माबा माजाद ग्रुप खालामनानैहाय ग्रुपाव सोना होयो दारि रज'नो मानदोंना मारा खावलायालाय आं नोंसिनि न' खाथिनिनोखा आदा ए सोर जाखो बेबा जोंनि न' खाथिनि आइया आथिं साजोब्बाय ओमफ्राय आसोल नोंखौ जि मोनखो स्ट्रिम खालामबासो हिट नुगोन मा होनखो फुल होनदोंमोन नामा होनखो बे बुजियाखैला मोनसेखौ लादो थाबनो बाजैखौ अमा मानै आदा हरनोबो हागोन ना हाया जाखो राबिन बसुमतारी लाभ फ्रम बाक्सा भुटान बर्डार बावसोनो सामब्रुम जंखार ब्र' सामब्रुम जंखारा मा जाखो जायगानि नाम ना मा जाखो दा बर' राइडार नामास्ते
आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय दसे समनि थाखाय कमेन्ट मोननै मोनथाम हरसान्दि दा बर' राइडार बिथाङानो जाबाय जोंनि बर'नि गेजेराव नाम्बार 1 राइडार ओइ केरेलायाव बाइकजों फै हायोला बे जोंनि एरियानि राइडारफोरखौ नोगोद जोंसै आं एकदम मालाय जायगाखौनो दिन्थि रोङा खालि क'क्राझार टु उदालगुरि टु क'क्राझाराव थांबाय थायो एसे नायबावनाय जोंनि बर'नि राइडारफोरनिखौलाय दा बर' राइडार फैयो नामा औ दा बर' राइडार दंफैयो वेलकाम बेंगले दानि चेनेलाव लादांनि लाबोब्रा बोसोरथामसो देहोनानै हाबा लानोसैलां लैद्राय थारलै फंबाय जोंना दासो जादे अबाव मोनगोन नानिसो नाम्बारखौलाय माथो आदा इन्सटाग्राम आइडियाव कमेन्ट खालाम आंनि इन्सटाग्राम आइडिया डाइरेक्ट स्प्लिं गोलै बिंग्लाय ओमफ्राय 3597 3597 नङाला 35 नङामोन दां 597 सोमोन नामाथाय नङालै 35 खा बावलायलाङो आइदिखौनो ओमफ्राय बिनि उनावहाय अनसुला ब्रह्म आदा नों इउटुब पेमेन्टखौ बेसेबां मोनो अन्नानै खोन्था आं मास मोनब्रै गाहामावसो बिदिनो मा होननांगौ जाखो बिदिखौहाय इंलिसनि खिन्थानो हायालै कमिउनिटि गाइडलाइन फैयो मास मोनब्रैयावसो खनसे मोनो ओमफ्राय मा मोनो मालाबा 9,000 ओमफ्राय 8,000 होनो दा बर'नि 8 माने 8 नोंगो दे इंलिसनि खोथाला बुजियोलै इउटुब टिमा खोन्थानो मोना ना खोन्थानो मोना कमिउनिटि गाइडलाइन आं हरगोन माला बिरखां नार्जारि केरेला मा जायगायाव दं मालाफ्रम दा बर' राइडार खुलुमबाय दा बर' राइडार नै थांनाय रा बस रां गैथ'वा आयौ लादागाव फैदोब्रा एबार लादागाव ओइ फैगोनाव है लादागालाय नर्थ इस्टआवसो लादागा नर्थ इस्टआव नङाब्रा माबायावसो जम्मु एन्ड महाय काश्मीराव आयौ लादाखखौ मिथिला नोङो ले लादाखखौ मिथिला आयौ जम्मु काश्मीरावसो आरो लादागा ले लादागा फैदोब्रा अके जागोन थांगौ र' दे फैथारदो फै काश्मीरथ' फैनो कुमारी बेरायनांगौ ना राबिन बसुमतारी जामरुप जाखार माने भुटाननि आच्छा सामुं जंखार नोंगौ जोंनिखिजा थांफेरबाय दा मालाबा थांगोन र' थाङाखैलै ओरै थांसैब्रा जोंनिखि आं बाक्सा बे बरमासिमल' थांदों दाबो नंगौ नोंथ' इन्सटाग्रामाव सिख्लाफोरजों जि साट खालामोलै सिथाव हयथ' हौवा हयथ' हिनजाव जागोनलै ना जानोसै होदोलै मा खयजन दं ओंखारथ'नोसै ब्रदार आं जागोन दे दसे सम लाइफआव फैनायनि थाखाय साबायखर बयनिसिम जाय जायफ्रा थानो बानानै थांबाय मांगुर डिस्ट्रिक्टलै दाखालि मा होनखो दाखालि केरेलायावसो थायोमोन आं दायो सोलायबाय अके मेंगलुरा बारा गोजान दं माबानिफ्राय आं कासारकड मेंगलुर दालाय आं थाङा फैयाखै दाख्लै इनोब्रा मेंगलुरा मेंगलरखौ गालांलाय बावदोंसो दाख्लै मालफियाव थांलां बे बास स्टेन्ड गिदिराव ओंखारनानै दसे बेरायदों आं मेंगलराव हरनि 12थायाव मा ओंख्रि जाखोरा दादा दासो संगासिनोलै मोनाखै इउटुबनि प्ले बटन हरखो आङोलाय प्ले बटन बोरै दं आसोल बिदिनोसैलै मोजाङै दं सामो इसोरनि अननायाव दा बर' राइडार केथ' मनिल ब्लग हाय आदा
ब्लग मा खबर बिदिनोसै खबरालाय माथो बुंबावनो मोजां गाज्रिनि गेजेरावनो दङ गोथां समाव बोरायलाबो बुरैलाबो गोसो थोलायखा दानो दङ दानो गैया मानसिनि जिउआ रे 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 आइ आफा सोमोन्दोआ थैब्लानो जोब्बाय बाय आदा खोलोम फैबा खोन्थाहर आदा खोन्थानोथ' बोरै खोन्था हरगोनलै नाम्बार गैया साम्बार गैयानो आंथ' लाइभफोरखौहाय होबाय थायाना बायो आं लाइभखौनो फैनोहाय आइदै मा मानख्रावला जोबखो चिकेन नारजिसो जाफिननोसै नामा दाखालि बेंगलराव थांफिननानै सिखारफिनजोबदोंमोन गोसोम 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 गोसोमनो चिकेन एनारजिया आंखौनो सिनायला नों आदा बावबाय नामा नों आंखौ मा मानसिनि प्रफाइलखौ गिदिर नुवाब्ला बोरै सिनायनोरा इउटुबावथ' गिदिर नुवाना फेसबुकब्लासोमोन खेवना नायनो हायो बिजय नार्जारि ए जानां अमा बेदर मोनजायो ना मोनजाया आसोल केरेलायाव आं मिथियालै बेंगलरावला हले मोनजायो दाखालि होबाय जों जानाया बहा दं दायो केरेलायाव दंफैयो बिजय मा जाना गाहाम मोनो मा जाना गाहाम मोनो मा दुगैब्लाबो खर' मानबाय थायोब्रा दोननांसिगोनलै एफा गोबाव लाइट थानो बायो आङो आथिं साजोब्बाय हां नोंहानि भिडिअखौ हगारनाय मानि नायखानाय रा हगारनाय मानि नायखानाय रा बेंगल स्टाइल लिरदों माथोलाय बेंगलनि नामा माबा उदै थोन थासो मोनलाय लांबायलां गोरबोआव थानाय थां माथांनो गेससो जासोबायना उदैयानो बयलारा 1 केजियाव खय थाखा आसोल केरेलायाव बेसेनो केजियाव बयलारा 760 माने 160 मालाबा 140 जायो 160 खमानो होनलाय माथो खमब्रा जोंनि आसाम बायदि नायालाय बेसेबां केजियावलाय नाया बुंना होनसै लैथोनि नाया किं फिसा 500-600 लायो हावबुलिया 400 ओमफ्राय आइलामाथिया 80 थाखायावबो मोनो जौसेयावबो मोनो बेनिफ्राय माने मा बुंबावनो ओरैनो 100निफ्राय स्टार्ट जायो आरो मालाबा ना बुरजाबा खमथार माथो आसोल लैथोआव गोबां ना खमथारानो मोनबा 80 थाखायाव मोनो 60आवबो मोनो किल' नाया दाम 50आवबो गोसासिन मोनो नाया दाम गोसासिन नाया माने इफोर किं फिसा दाम गोसासिन ओमफ्राय हावबुलिनो पप्लेट ना पप्लेट मन्जिल ब्रह्म नों आसामाव फैला नामा माने आं बोसोरसेयानो थानाय जाबावगोनदां दैज्लाङावसो थांगोन आं फुजा सिजेनावसो फैगोननि फुजा सिजोनाव बेंटलनि नोङारा आं बाक्सानि बेंटलनि होनाखैरा आं बेंगलनिसो होनदों बेंगल अबेसो बेंगल बेंगलावनो इदि रायलायदोरा बाक्सानि हानो माखो बुजियादां बाक्सा नङाब्रा बे चिरांनिसो चिरां गावखौ होनदोंलै अ बाक्सा बबे जायगानि बरमा जोंनिया बरमा दाउदिसियालाय खय थाखानो दाउदिसि 250 ब्रा किल' 250 250 थाखा 250 नो केजियाव 250 जों जाबायानो थायो जोंनिथिंजाय र' मालाबा जागोन गाबोन जागोन गोज्जोननो खुमब्राजों नों जाया खुमब्रा लाव ओंख्रि नोगोद जानो बायो आं आंनि ओंख्रि नङालै बे ओंखायो आं लावजों ओमफ्राय खुमब्राजों ओमफ्राय माबा बहल जिंखा नोगोद जानो बायो जोंखाया बे ओंख्रिखौहाय चिरांनि आं आदा आदसा
सानसुमा ब्रह्म चिरांनि राहुल नार्जारि मा खबर आसोल बिदिनोसै खबरालाय मन्जिला मा होनदोंमोन लाभ फ्रम क'क्राझार 100% सापर्ट I am love you brother thank you so much आं इंलिसबो रोङालै इंलिस रोङिखायनो मालाबा वाट्सएपआव खिथानो जंखाय हरजायो मालाय गोरों मिनिस्टार एसे डिग्री लानाय ग्रेजुवेट खालामनायफोरजों बोरमायालाय खय थाखा बोरमाया जानोलै बोरमा बेदर ओमफ्राय मैसो बेदर नोगोद मोनो बेयाव केरेलायावहाय थिखा मोनोनो बोरमाया बेसेबांनोलै ब्रादार मा खबर बिदिनोसै आगोलाव जेरै दङमोन दाबो बेबायदिनो दङ जिउ जोबथाराजासे सामफ्रामबो थागोन बिदिनो बोरमाया खय थाखानो बोरमाया 600 600 बोरमाया खोमा बिलाइ मानबाय थाखानांगौलाय बोरमा जानो हायालै हाय मानबाय सार गैथ'आ दासो नायदों आंहा है सार नङालै होद गंगार बुरै थैबायगोनलै खिबु मानदों माथो गंगार बुरै थैनो गोदोनि बोरायनि राव रायलायो दे कमेन्ट नायदो बेसेबां मिनिट जाखो मा जायगायाव दङ दा मा मोनलाय जायगाया केरेला मालापुरम डिस्ट्रिक्ट केरेला पालघाट मालापुरम होनबासो बुजि मोनोलै मानसिफ्रा बांसिन पालघाटनालाय थाबा बेसेबां गोजान पालघाटआ जाबाय रेल 2 घन्टा मानि थाबोबाय 2.5 घन्टा 3 घन्टा लायो रा मालापुरम डिस्ट्रिक्ट ओरै कलिकट ओमफ्राय दे मा ओंख्रि जाखो सार ओंख्रिया दाउ एवनाय इनिफ्राय दालि ओंख्रि दोननोसै नामा रा 1 घन्टा लादोरा 1 घन्टा लाथारदो आं लाइभखौ दोनखाया ओमफ्राय दाननोसो माने बायोना दोननो लादो 30 दिननि थाखाय लादो फ्रिसो नुलाबायो ओंखायनो दोननो बायो आं एसे क्लियार नुला दोनजायो क्लियारखौ नुवाखैदां मबाइल सोलायनांसिगोन नोंना सार मबाइलखौ माला सोलायनो हाबावगोनथाय हालिसेरन मा होनखो खोनाखायोलै हारि चन्द्र नोंनि ब्रह्म भइसखौ नोंनि भइसखौनो हिट खोनाखायोलै खोनाखायो कमेडि नायासै आदै गाराय गोदै सिरा वर्ल्ड काप नायाखै नामा नायगासिनो वर्ल्ड काप नायना मा जानो जोंनिया आं आर्जेन्टिना जेनबाय खामानि गैया अनलाइनाव फैसा थाबनानै गेलेबावदोंमोन दहाय ओमफ्राय 10 थाखाल' बारा मोनदों वर्ल्ड काप दहाय साननि गेलेनाया 3:30निफ्राय जानाया 10 थाखाल' बारा मोनदों मालाय जोंना नायना टाइम पास खामायो मालाय खेलाबाबो खामायगासिनोसो आयौ कलिकट नामा नोंसोर अनजालु थानाया ब्रह्म कलिकट खाथियाव जायो कलिकट खाथियाव कन्टेक्ट खालामदो खाथियाव जायो लोगो हमहैनोसै कलिकटआव गोबां अनजालु बर'फोर ब्रह्म थायोना लाजिथांलै ना मानसिफोरा जोंखौ नुबा लाजिथां मानसिफ्रा लेंहरनानै भिडिअ खेबजानो बायोलै आं लोगो हमहैनो आङो मा मावनानै दं मा मावनानै गैया बेफोरखौ साफा देखायजोबनो लुबैयो ओमफ्राय खायसे लाजियो भिडिअ खेबजानो मानसिखौ देखायनाङाब्रा माबाखौ देखाय मानसिखौ देखायनालाय माथो लाब भिडिअ खेबनायनि जेबो लाबानो गैया सोंनांगौ आरो ना कुइसन खालामबाय नोंहालाय थानो मोनो मानसिखौ देखायनाङालाय आं थांनायनि गोनांथियानो गैया आयु सिथोब मायो लेवार अरदोंदां लेवार नङा माबासो इयो बयलारनि प्लास्टिकआव नांदो आयु गखाय आदा नोंनि नम्बरखौ नांगौमोनलै आंनि नम्बरखौ इन्सटाग्रामाव मोननो हागोन प्राइभेटलि मेसेज हर नोंनि लोगोनि मा राजिब बर' बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेनेदिक मोसाहारि मा खबर आदा खबरफ्रालाय बिदिनोसै माइकखौ खिथानो बायनो हायाखैलै नै मानसिफोरनि हावलादसो दाख्लै गारियाव थांफाजोबनानै बेबो मानसिफोर बायनानै हरनायसोमोन ओइ नेटआ बन्द' जाबाय सोरबा फन हरबाय जिरायनो हालालै आं दोननांनोसै उदै थुजोबनो मोनबाय बयलार बेदरा
देखाय हरदोरा बयलारा मोनबाय नायसै बेवहाय बयलारखौनो नायनोसै दिन्थिनि आं नेटआसो नांगोना नाङाथाय सिङाव थांला सिङाव थांला आरो माबासोबाव जिउनि अनजालु बहा गालांखो नेटआ नांहैयालै लोगोफोर बन्द'आनो आइदै लोगोनि नामखौ खोन्थादोरा राजिब बर' राजिब हेलौ हेलौ राजिब बर' औ ओइ नोंजों रायलायनाय एसे नै रायजोफ्रा मा नामनो नोंनि नामा बोरो माथो माइकसो लागासिनो बिलाय माथो नुवाखै बोरो मानसियानो मा आर्जेन्टिना बावदोंलै दोननोसै नामा रायजो राजा नोंथांमोन आं आदा नोंनि इन्सटाग्रामाव SMS खालामगोन आं नोंनियाव फैखाबाय खोमा अट'मेटिकलि दा नटिफिकेसन फैनाय नुदोंमोन आं दे केरेला थानायफ्रा कमेन्ट हरलायदो मेसेज हरलायदो लोगो हमहोनोसै आङो आंनि बबे खाथिजों बबे जायगायाव थांब्ला थायो बयलार बेदर बायदि मोनामलायो ना सेकेण्ड नालिजों जादोंब्रा आंबो है आं इन्टारेस्ट खालामला हायो ओमफ्राय गोसोखौ थावा मोनो जों बेंगालुराव मा गामसा गानना बेरायहांसैमोन गामसाखौनो मोनासैना नङा होमबा आं इन्टारेस्ट खालामोला आं गप्र बायनो हाग्रोनांगौ गिस्टिक मैखोम गयारि हाय आदा नै दासो फैदों मैखोम गयारिया हेल' दोननोसैसो जोङो सेयार खालामना होनो थै सोर सेयार खालामबायरा थोननालै आं खालामग्राया खालामखायो मालाय थोननांलाया माथो नुवा आदा इन्सटाग्रामा SMS खालामबाय आं दायो रिप्लाइ खालामबानो जाबाय दे जागोन दे केरेलायाव थागोन ना बहाय थायोमोनथाय ओमफ्राय मिथिला रबिबारै लोगो हमहैनोसै सोरखौ लोगो हमनांगोन ट्रेन बिथाङा गाखोलांसै ना बिथाङा अन्थाइ दानग्रायावबो थांगोन भिडिअ लाहैनो केरेलानि अन्थाइ दानग्रायाव गोबां बर' सुबुंफोर अन्थाइ देखावोनो आगैमोन बेयाव थांगोन दोनखारलांनो मा थांनोसै सान्दिया आगैमोन मोननाव थाङाखै नामा मेंलायखायो आं इदि होनबायथाय दाखालिसो फैबाय जोङो सानदिया बावाखै मोननियाव फैनायानो बिसिनि बावाखै बार्थडेआव थांफिनगोन माने हेपि बार्थडे टु इउ बिदि होननो थांगोन र' ओरै नै आगैमोन गाखोलांफिनसै नै आगैमोन माबाया जागोनलै मा जाखोब्रा मेसेआ मानो बिदि जाबाय नै आगैमोन ओंख्रिया मोनबाय आयौ खर' गुदुं मोनलायनाय उनावसो मोनथिबाय मेघालय बेंगालर खारना थाहैनाय फालथु सेंग्रासोमोन माथो गोदान जाफिनखो आयु माथो मा जाफिनखो गोदानसो जाबाय माथो लाइभआ मानो इदि जाबाय थाखो आदाया दायो माहाय दं मा बुंबावनो नारेंखल गोजा जायगायाव दं केरेला ना नारेंखल गोजा नों नुवाखैलै नोंखौ माला बेरायनोसै दे नारेंखल भिडिअ'नि माबायदि नालेंखर गोजा बेलाय नारेंखलनि बागानाव हाबहैनोसैब्रा नोंखो बै नारेंखलनि बिदै बरननायाव ए जुमाय लोंना माथो फेलायो बेखौ लोंबाथाय मानोथो लोंहोआखै ओमफ्रायलाय आयौ आं मोनलोंफेराखैना बेहाय मोनलोङोब्रा बै माला फ्रमावसो मोनो टाउनाव फेलायखायो नामा थारि होनानै जखाय बायदिब्रा 80 ना 90 थाखा लायो बथलसेयाव बहाबा फेयोना फेया फेलाया एसे फेगोनब्रा थारि होनखायो माथो थारि बे थारियालाय बै माबानिसो ओमफ्राय बेनि नारेंखलनि तालनिबो दं तामिलनाडुआव तालनिहाय थाल ना माबानिसो दा नारेंखलनिया ब्रा है थालनिखौ आं लोंखांबाय थावालै नारेंखलनिया बोरैबालै खैसिब गोदै मोनलायनाय फेना खैसिबसिबसो नोङो हागोन दाख्लै मालफियावहाय नालेंखरनि जौ मोनलोंदोंमोनलै गैया मोनाखिसै नालेंखरनि बानायनायमोननो साखिनायगौमोन आं साखिनायगौ नंदोंमोन आङो
माबायदि नालेंखरनि जौमोन बियो माइब्रानि ओंखामनि माबा माबि साखिजोबखाबाय साखिनायालाय मोनजाफेरिखौ साखिनो लुबैले आंनिया दोननोसैलै रायजोफोर बाबायलां जिरायनानै थाबाय थानो लाइभखौथ' दोननाय जानाय नंखाया दा नोंथांमोनजोंहाय बैयाव कमेन्ट फैबाय थादोंमोन ओंखायनो आं दसे लाइभ होनानै बयनोबो मिथिहोनायसैलै केरेलायाव थाग्राफोरनो होननानैहाय लाइभ फैनाय जाबाय सोंबाय थाबाय नालाय मा जायगा होननानैहाय ओंखायनो लाइभआवहाय दसे खिन्थानाय जाबाय आरो बहाय दंफैयो बहाय गैफैया कमेन्टखौबो रिप्लाइ खालामथ'नो हायालै लाब लब खालामनानै दोनहरनो हायो माने कमेन्टखौ फार्स्टनिफ्राय रिप्लाइ खालामजोबफिनोब्ला सानफा थोलो मबाइलावनो बिजि थानांगौ जायो ओंखायनो रिप्लाइ खालामहरफिनजोबनो हाया आरोखि ओमफ्राय सोरबा पार्सनेलि माबा सोंनो गोसो दङब्ला माने इन्सटाग्रामावहाय मेसेज हरनो हागोन नोंथांमोना आरो गोसो दङब्ला नोंथांमोना फेसबुक पेजावबो हरनो हागोन आं गासिनोबो लिंक होना दोनजोबखादों डिसक्रिपसनावनो अट'मेटिक टुइटारखौ जों आं फेसबुकखौ जों टेलिग्रामखौ जों आं बारा इउस खालामा नायनाया इन्सटाग्रामखौहाय बांसिन नायो मेसेज फैला सोरबाफोर मेसेज हरला माबा फेसबुकआवहाय SMS हरला आंनाव जाखांफैयाबो बोरैबाला सप्तासेनि उनावसो नायस'नो ओमफ्राय इन्सटाग्रामावला खनसेनो थुब्ला नुजाफैयो हरनाय लोगो लोगो फेसबुकआखौ आं माबाखौ बै मेन प्रफाइलखौ हाइदसो खालामनानै दोनोना नटिफिकेसन जाखांफैया मेसेज फैलाबो फेसबुकआवलाय बेंग्लाय नार्जारि ब्लग होननानै लिरनानै डाइरेक्ट फैगोन आंनि पेजआ नोंथांमोना फल' खालामना लानो हागोन सिगांनि फुराना पेजआ हेक जाबाय आंनिया माबा बै फेसबुकआ मनिटाइस जाबायमोन $50 माबा जाबायमोन फैसा 100सो थांसिगौमोनलै डलारानो माइनास जाबाय थायो फेसबुकनि मारै जोंनानैहाय हेकबो जाबाय बानायफिनाखै आं जोंनानैहाय रागा जोंनानै बरबाद जाबाय हेक जानानै लाइफआनो माबा 20,000 ना बेसेबांबा फल'वार जाबायमोन भिउआथ' ओरैबायदि जाखायोमोन भिडिअ होबायथाय ओमफ्राय डलारानो माइनाससो थांबाय थायो मा प्रब्लेमथाय मिथिया गोरालै इउटुबनिफ्रायबो गोरासिन फेसबुकआव भाइरेल जानोबो गोरलैनिफ्राय गोरासिन थाब फैसा मोना 10,000 थाइसे मोना $1 10,000 मोननायफ्रा 2 लाख गाहाम भिउस जालासो $2 गाहाम हाबहां मारै फेसबुकनि कन्डिसनानो 2 लाख गाहामसो $1 माथो मोनदोंलाय बे हिन्दी मोनोरा गोबांनो जों बर'आव हायालै जों बर'आवहाय हिनजावफ्राबानो हागोन फेसबुकाव खामायनो ओमफ्राय जोंनि बर' हिनजावफ्रा रोङाना नाला गुगोजा फायं जानजि सोमावबायना मोसानोल' गोरों बिदिखौ रोङा स्टेन्डार्ड स्टाइल देखायनायल' बिसोर बिसिबां भिउस जायो जोंनि बर' हिनजावफोरनि फेसबुकफ्रावहाय ओरैबायदि फल'वार दं फैसाबा मोनोना मोनाथाय आं बिसोरखौहाय ओरैनो फायं थाफ्लि सोमाव मोसानानै देखायो जेबो आइडियानो गैया मा गामिनि आदा बेंग्लाय नों आं चिरां जिल्लानि सिमा ओनसोलनिलै रायजोफोर नोंथांमोना दासिमबो मिथिया नामा सोरबा फेसबुक माबा इन्सटाग्रामजों फेसबुकजों एखेयालाय मनिटाइस खालामनाया बे जोंनि बर' सिख्लाफोर फिसाइ गोनांफोर माखासे मोसाग्राफोर दं थिगखोनानो गोबां फल'वार लानानैहाय फैसा मोनोना मोना आङो बानायना लानो रोंदोंना रोङाखैनो फेसबुकाव फैसा मोननाया खहस नङालै मानसिफ्रा नुयोना माने ससियेल मिडियाआव बर' हिनजावफ्रा हायोथ' खामायनो गोरलै नङा फेसबुकाव फैसा खामायनाया नोगोद भिउ लायो माथो बर' हिनजावफ्रालाय मानोथो हाया के कुमार ब्रह्म बे गुदु गुदा आइडियाफोरखौबाथाय जेबो रोङा जोंनि बर' हिनजावफ्रा खालि बे सर्ट भिडिअ खालामनाय रिल्स खालामनाय थाफ्लि सोमाव मोसानाय बेखौल' फोरोंनाङा ओमफ्राय ओरैबायदि खालामलादि मा मोनो बेखौहाय जेबो आइडियानो गैया फाग्लासो नङाब्ला खामायनो हायोथ' सिख्लाफ्रा फेसबुकाव एफा फल'वार लानानैहाय जिरायनानै दङ सेंग्राफोरनिखौसो नायाना सिख्लाफोरनिखौ नायो सेंग्राफोरनिखौ नायालै नों मानो सिख्लाफ्रा नायालै अबाव थायो आदा इउटुबारफोराल' नायो सिख्लाफ्रा बे माखासे फन रायलायनायजों बिजिलै नों अबाव थायो आदा होनबाय नै बेरायगासिनो दं फ्राथाब ना मा होनखो फ्राथाब
बसुमतारी ओमफ्राय के कुमार ब्रह्म मा जायगायाव दं ब्र खिन्थादो जायगाखौ आं मिथिया केरेला खाथिनिनो माथो आदा नों खाथिनि जाखागोन आंनि आइलेण्डलै गामिया आइलेण्डसो औ मानि आइलेण्ड जाखोब्रा बेलाय लैथोनि आइलेण्ड ना दैमानि चिरां जिल्लायाव मोनसे आइलेण्ड दं सोर मिथियो खोन्थालाय थांनांगौ गाग्लिजोबनांगौ ना गुरहैनांगौ अबाव थायो नों आदा दायो केरेलायाव दङलै के कुमार ब्रह्म आंबो केरेलायावनो दं ब्र आस्सा दंफैयो नै मैया सानसे जाफैबाय मैया फुङाव सफैदों आङो ओजों बेंगलरनिफ्राय हरनि 8थायाव गाखोदोंमोन आयौ 8 घन्टा सिमबा लादों 8.5 घन्टा फुंनि 4:30टायावसो मोनफैदों 8थायाव गाखोनानैहाय ट्रेनजों मा ओंख्रि जाखो आदा दासो संगासिनो बयलार बेदरजों ओमफ्राय दालि टमेट' आलु माबा माबिनो के कुमार कासारगड कासारगड ना कालाकट जाखो कासारगड ना जागोन कासारगड डिस्ट्रिक्ट दं कासारगड डिस्ट्रिक्टआव दं आदै दासो आंहा आदै गब्ला उसि रंजालु ब्रह्म गावसिबना होदो माबा थाबैनो आइ फवालिखौ होनदों नामा आदाया आइ फवालि नङालै इयो आइ गोरलैसोनो आइ गोरलै आइ नदिलै आइ नदि बेबायदिनो जोंनि बर'फ्रा माबा हारसानि नाम दोननानै लाजोबो दाख्लै माबा बाक्सायाव डिस्ट्रिक्ट मोनसे गोदान बुखावबाय तामुलपुरसोनो तामुलपुर तामुल माने गय फाथैनो जाहैबाय तामुलपुर दोस्लायस्लाय बर'नि बे गय फाथै दोनला मा जायोमोन बे साबसिन जायामोन नों मेघालयआव थांसाय गार' हिल्सआव गासैनो गार'नि नाम गोजा आग्रेंनो उग्रेंनो सिरिंगिरिनो खिंगिरिनो जोंनि बर'आ बिदि दोननो रोंदों मालाबा दोननो रोङाखैथ' मा ओंख्रि जाखो आदै जाथ'वाखै आइ फवालि आइ गोरलै ओमफ्राय ओरैहाय जोंनिया मा दङ हरैहाय सानजाहा मा दंमोनलाय मा दैमोनलाय नांगल दै नांगल दै जों बेखौ माबासो होनोलै थाख्लायना लांखारसो होनोमोनदां जों बे गेजेरावसो जोंना गामिया न'आवलै फैया नामा नों बोसोरबेसे थाखो नों बोसोरसेयानो जाबायलै बिमा गोरलैखौनो होनदोंना नों औ बिमा गोरलैखौ होनदों ओमफ्राय हरैहाय सानजाहाजों थानाय मोनसे आइ दैमाजों ओरै साहाजों दालाय ओरै गावनानै थांबा मोनसे थाख्लाय दै थाख्लाय हाग्रामानि खर'आवहाय ओरै बांगालफ्रा नांगल बाङा होननानै बुङो बे दैखौहाय जोंनि बे गेजेरावसो गामिया खानायखो सानसेयावनो डेन्स मारिना साफा हिर' नुबाय दे ब्र बाबा के कुमार ब्रह्म भिडिअखौ नायदों बियो सानसेयावनो डेन्स मारिबाय जों बाजैनि आमोल होननायखौ नों हिनजाव लाबाय नामा नोंखौ गेस थिंखि मुङाबो गेस थिंखि थालायो सोरबा बे गेस थिंखि माइरं बस्थाया दिसटार्ब हरबाय थायो आंनो दे केरेला थाग्राफ्रा साबेसे हरखो माबा कमेन्टआव गोबाङैनो दंलै ओमफ्राय इन्सटाग्रामाव सासेल' हरदों दाबो दे होमबालाय माथो इसोर सम मोनाखैबा मालाय लोगो हमनो माथो हेल' मा जाखो मानिलाय 24 XDB निउस हेल' हाय
24XDB News Hello Hello Hi पइन्ट टु पइन्ट बर'ना मा जाखोलै इयो पइन्ट टु पइन्ट मिन्थिलालै हरबायब्रा है दोननोसैलै आं बाबाय नोगोदनो माथो रावबोनो माबायासै ओमफ्राय माथो 20 मिनिटल' देखायखो दासो दहाय 1 घन्टा थांबायमोन दा बे जाबायब्रा इयो सेभ जाबाय सेब जानो होस थाबाय मारै जाखो बेलाय माबायसै आं दहाय नों गोदान होफिनाखै कानेक्टनि जाफिनो आंबो दुइ घन्टा सानदों 1 घन्टा जाबायमोन दा 1 घन्टा थांबायथ' फार्लारनिफोरा नायाखै नामाब्रा नायनाय नङा सोर टाइम मोना मा होनदोंमोनथाय इयो आंबो बेंगलराव दं ब्र एप निउसनि लालायनानै दासो खंफा बर'नि हरदों के कुमार ब्रह्म आंबो इन्सटाग्रामाव SMS हरगोन दे ब्र दे जागोन दे नों फ्रम केरेला होननानै हरफा दे इन्सटाग्रामाव मेसेज हरला मोसानाय खनसे आं मोसानो रोङाथ' नङाब्ला कमेन्टखौ रिप्लाइ खालायानो होखांबायथ' नोंनि कमेन्टखौ ब्र नोंथांनि वाइफखौ एसे देखाय र' धोरज' हमथ' होनदोंलायनो आं आदा नों इउटुबनिफ्राय बेसेबां फैसा खामायनो हाखो गैया दिनैसिमाव हायाखैनो बुंजायो मा मोनो राजोंलाय ओरैनो खामानि लांजालां मालाबा बेरायनाय समाव लालाबायनाय इउटुब माथो फैसा खामायनायजोंलाय मास मोनब्रै मालाबा 6 मास बिदिजोंसो खनफा मोनो बेबो माबाल' 8,000 9,000 7,000 सम लानानै सम बिदिसो बेबो ओमफ्राय महायबा मास मोनब्रै नांगौ महायबा मास मोनबा नांगौ महायबा 6 मास नांगौ महायबा 7 मास नांगौ बिदिसो मानसिफ्रा बिराद बुरजा फैसा मोनो सानो इउटुबाव फैबा बे माबामोना मोनो खोमा जोंनि फुराना इउटुबारफ्रा मोनो खोमा माबामोना फकास मोना मोननो हागौ मेरलाबो 40-50सो मोननो हागौ बिसोरनि खालि माबा पलिटिकेलनिल' ना बिसोरनि माने गभर्नमेन्टआनो इसखौहाय इउटुबनिफ्राय मोनालाबो बायना लानाय बायदि जाखाबाय नालाय माने गभर्नमेन्टनिफ्रायनो फैसा मोनबाय थायो आरो बिसोरो महायबा माबा जानाय मा होनो बिदिखौहाय गभर्नमेन्टनि माबा जानायखौ एबा स्किमफोर बाजेट खालामनाय मानायाव भिडिअ खेबहैलानो 30,000 40,000 मोनबोयो बिसोरो खनसेनो बिसोरसो खामायो इउटुबनिफ्राय जों खामाया माबा बावलायबायसोलै मा जानाय होनोमोनलाय एसेमब्लि जानाय मा जानायफ्रावहाय माबा माबि बाजेट खालामो दा बेफोराव भिडिअ खोहैला खनफायावनो 30,000 25,000 35,000 40,000 बिदि मोनबोयो बिसोरो निउस लेभेलनि बानायग्राफ्रा आरो बिसोरलाय वान साइडनि निउस बानायोना ओरैनोलाबो मोनखायो इउटुबनिफ्रायलाय मा मोनगोन बिसोरलाय इउटुबनिफ्राय मोनलाबो खामायो खोमा बिदिनो 30-35 हाजारसो मोनो खोमा बिसोरो जों मोनालै फिसा-फिसौफ्रा मोना जों थानाय आन्ध्रायावबो बेरायनो फै आदा बेरायनोथ' थांनो आन्ध्रा नागिरदोंलै हायद्राबादनावसो थांनो नागिरदों हायद्राबाद के बाय जागोन दे जोंबो दोननोसैलै बाखाबाय आं रायज्लायनो ओमफ्राय गोदान हाबफैबाय थादों ओंखायनो रायज्लायदों मा होनदों जों लेखे कुमार टाइटेलाखौ बोरै लाखोरा बर'फ्रालाय मेडेल नामखौलाय बिहारिनिसो कुमारा दिपक कुमार ना ब्र' ब्र मोनसे खोथा RKD एक्सट्रा ब्लग चेनेला गोबां मानसिखौ थगायगासिनो दं ब्र एसे बुजायहर गोमोबाय थायोलै बुजायहर बेखौ RKD एक्सट्रा ब्लग
चेनेलखौ गोबां मानसिनो फान्थिंगासिनो थगायगासिनो बियो मा थगायदों आं दाबो नायाखै मारै होनदोंमोन आरकेडि एक्सट्रा ब्लग मा भिडिअ लाबोयोथाय आं दाबो नुसनाखै ब्र आइ मिट इउ दे केरेलायाव थाग्राफोरा नाम्बार इन्सटाग्रामाव थांनानै लाहैदो मेसेज खालामदो होमबानो मोनगोन गोदान जायगा बेरायनोसै जों केरेलायाव प्रदिप बसुमतारी आं ओंखाम जाना उन्दुनो जागोन दे हायद्राबादनिफ्राय खाना जों थानाया दा बेरायनो एसे जागोन चेनेलखौ फाननो आरो लांफिननो अह बिदिसो सोरनोबा फानदोंमोन नामा प्रुफफोर दंला हरनो हागोन इन्सटाग्रामाव हमनांगौ बिदिखौ उल्था खारावना बुनांगौ बिदिखौ फाननानै मा लांफिननांगौ सिखावा सानसेल'सोलै साननैसोल'सो गोबां महायनि बेलाय मानसियालाय महायनि मानसिनि फेसफोरखौ नुदों नुवाखै हमनांगौ बिदिखौ उल्था खार'नानै होनांगौ सालाखौ साला इउटुब खुलिनानैहाय सैथो गैयै मानसि गुबुन इउटुबारफोरा बदनाम थाङोना मोखां देखाया नामा बिलाय र' दा चेक खालामगोन आं सोरनो फाननानै लांफिनखो बिनि प्रुफ हद इन्सटाग्रामाव आंनो गासैबो प्रुफ दं ब्र इन्सटाग्रामाव हरना दोन आंनोहाय चेनेलखौसो फेदेरहरनाय जायोलै बुंबाबो बिदिखौ हमनानै खासिसो खालामनांगौ फैसा नांगौब्ला नांगौ बिनानै जाब्रा जोंबायदि लाजिया फांजिया मा थगायनांगौ चेनेल फानगोन होननानैलाय जोंबा फैसा नांगौला माथो रायजोफोरनावहाय लाजिया फांजिया थाइसे थाइनै 10 थाखालाबो बिनानै जायोलाय बेफोरबायदि बिनानै जाना फैसानि गोनांथि जादोंला उफाय गैयाब्ला मानो थगायनांगौ ना मा होनो रायजोफोर आंनिथ' गालानि फिसा थालालै लाजिलु लाजिला गैया नांगौब्ला बिनानै जाग्राबो सर' दं आंनियाव इउटुबावनो ब्लां ब्लांनो रावखौबो थगायनाय गैया होनब्लाबो नों दा बहाय दं ब्र फ्रम बेंगलर हनुमानफुरा आं केरेलायाव फैबाय मैयानि फुङाव ओंखारबोदों आं केरेलायाव दोननोसै नामा उन्दुनोबो ओंखारबाय आं माथो ओमफ्राय दासो गोदान हाबफैगासिनो दं गाज्रि मोनलायलाङो गोदानफ्रा अके दानसोरां ब्रह्म मारै खबरा आदा मोजाङैनो दासान्दि मेगन मोदै जाबाथाय सिथरनि दोननोसैलै रायजो राजा नोंथांमोन दोननोसै दे गुड नाइट दासो फैदोंमोनदां बैखौ चेक खालामनि र' मा होनदोंमोनलाय नामखौहाय आर के दि आं स्क्रिनसट लानोसै आर के डि एक्सट्रा ब्लक एक्सट्रा मा मोनलाय नामा उनाव नायफिनबा मोनगोन जानो आर के डि एक्सट्रा ब्लक स्क्रिनसट लानिलै रायजोफोर दे आं लाइभखौ दोनखाया दोननायालाय दानखागोनसो स्क्रिनसट जाबाय साननैसो दोनब्रा बेना ला मांखो बेना ला नांगौबा मानो थगाय नांगौ खिना ला माने हमनांगौ बिदिखौ र' जोंनि बर' इउटुबारफ्रानो हमनांगौ बिदिखौ सासे इउटुबारफोरनि थाखायनो गोबां मानसिया बरनाम जाखायो बियो बर' ना मा मानसियालाय ओमफ्रायलाय नायस्रा नायदो बे कमेन्टखौहाय आन्ध्रा प्रदेशआव
फैमारला होनब्ला आदाया आन्ध्रा प्रदेश थांगोन र' थांगोन आन्ध्रा प्रदेशआवथ' थांखि लायाखैलै हायद्राबादावसो थांखि लादोंमोन लकेसन हरना दोनबाय इन्सटाग्रामाव ओमफ्राय चेन्नाइआवहाय मोनसे थांखि लादोंमोन चेन्नाइआव माइला बिच होननाय दङ बेयाव थांगोन ओमफ्राय हायद्राबादावहाय मोनथामसो जायगा बेरायगोन बेयावबो थांगोन बाहुबालि शुटिं खालामनायावबो थांगोन लास्टआवहाय दावहा जानाय जायगायाव बाहुबालि फिल्मनि लास्टआवहाय एक्सन लादों दा दावहानि बेयाव थांगोन बे न'आव बेनिफ्राय उल्था फैफिननानै डाइरेक्ट गवानिफ्राय गवायाव बैयाव थांगोन माबायावहाय सेन्ट सेबास्टियान गार्डेनाव थांगोन आं सिगांनो बै माबानि दामाल फिल्मनि WWW होनलायनाया बैयाव थांगोन बारासा W है होनलायनायावहाय बे गार्डेनावहाय दाब्लु नारेंखल दंफांनि दाब्लु W मतलब होनलायनायाव W मतलब उल्था M एम नङा ओरै दाब्लुसो नारेंखल दंफां ओरै फांब्रै ना बेखौनोथ' रा फिल्मावहाय सासेया W खौ बुजियाद्रा सासेया खोन्थायो माने W माने उल्था M होननानै बारासा दाब्लु नङा औ दालाय एमाखौ ओरै बेलथायला उल्था W जाया दाब्लु गाहाय माबा गार्डेनावसो ना मा गार्डेनमोन इ गवानि सेन्ट सेबास्टियान गार्डेन हो सेन्ट सेबास्टियान गार्डेन बैयाव हाबहैनांगोन एबार आं बेयावनो फार्स्ट हाबहैगोन गवायाव थांबा बेखौसो आंनिया दंना गैलाबा दा दाब्लिउआबा गैया माथो दङ दाबो दङना बेनो होनलायना W क्या है बे होनलायनाया बर' आदसा जागोन दे दोननोसै दे होमबा रायजोफोर दा जों लाइभखौ बेखिनियावनो फोजोबथ'नायसै लाइभखौलाय दोननाय जाथ'नाय नङा आंखो थथ'मायाव बेरायनो फै आदा राजु ब्रह्म दथमा ना थथमा बेथ' माबासो जागोन क'क्राझार ना क'क्राझारावसो दा दथमायालाय बेखौ न'आव थांबासो बेरायनो हागोन दोननोसै रायजोफोर दसे सम लाइफआवहाय एन्जय खालामफानायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै दिनैनि लाइफखौ बेयावनो फोजोबनोसै दिनैहाय मोजां सिख्लाफोर सिमां जमदो दा नेक्स्ट भिडिअ फैगासिनो उरायहांनो मोजां भिडिअ लाबो ओमफ्राय जायफ्रा बन्द' जाबाय माबाया नेटआनो दोननो रायजोफोर गोजोनथोंसै बयनिसिमबो दसे सम लाइफआव फैनायनि थाखाय बाय बाय गुड नाइट आरो उनफ्रावबो बेबायदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामबावबाय नेनानै थादो माबायदि भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना बेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि हरखौ मोजाङै मोजां दैदेनलांथोंसै इसोरा जोंथ' थैनायजों समान उन्दुलांगोन जाहैबाय गोजोनथोंसै जै बर' हारिनि जै